हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनै नोंथांमोनजोंहाय फंनैसोब्लाबो खोथा रायलायनो नोंथांमोनजों फैलायबाय। माने आं भिडिअ खालामनो गोसोआनो गैयामोन। ओरैबायदि गरमनि दिनैहाय बानायसो मोनदोंमोन आं लोगोफोर। थेवबो आं दिनैहाय नोंथांमोनजों माने फंनैसो खोथा सावरायनो होननानै दिनै फैबाय आरोना। नोंथांमोनहा आंखौहाय माने जा हायो सापर्ट खालामनांगोन आरो नोंथांमोनहाबो जा हायो गुबुनखौ जेरै सापर्ट खालामदों सिगांखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थानांगोन। आंनि फिसा चेनेलखौबो जाहाथे गोजौआव दावखोनो हायो, बिनि थाखाय आंहाबो मोनसे सिमां दं नालाय लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोननिफ्राय आंनोहाय माने मदद खालामलांबानो जाबाय आरो आंखौहायबो गुबुनफोरबायदि हाद्रायाब्लाबो एसे नांगौखिनिसिमाव आंबो जौगालांनो आंबो गोसो जादों। दा बेखायनो आंखौहाय जा हायो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। अरायनि थाखाय आं नोंथांमोनजों थाबाय थागोन। नोंथांमोना आंखौ एसे हानायमानि सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आं नोंथांमोनजों सानफ्रोमबो बेबायदिनो भिडिअ गोदान जानानै होबाय थागोन। थेंक्स फर वाचिं।